जोंनि फिसानि गरायनो खुलुमबाय लोगोफोर आं नोंथांमोनखौ गिबियावनो साबस्क्राइब खालामनो खावलायगोन नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला आं बे चेनेलनि गेजेरजों मोजां आपडेट आरो कन्टेन्ट लाबोबाय थायो नोंथांमोना बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला जाहाथे नोंथांमोननि गेजेराव गिबियै सफैयो लोगोफोर नोंथांमोननि अननाय आरो सापर्टजोंसो जों भिडिअ क्रिएटरफोरा थुलुंगाखांनानै मोजां कन्टेन्ट लाबोनो थुलुंगाखाङो बिनिखायनो साबस्क्राइब खालामनानै होथार लोगोफोर होमबा मेन कन्टेन्टआव फैनोसै जोंना दासान्दि ससियेल मिडियायाव गोसारगासिनो दङ जोंना सासे हिन्जावा सासे हाबा जाखानाय हौवाखौ गोसो थोफ्लानानै बिथाङा जोंना बै हौवाखौ थगायनानै फैसा जादों होननानै खोनानो मोन्दों लोगोफोर बर'फोरनि गेजेरावबो बेबायदि थगाय थुसि खालामनानै गोसो थोफ्लानानै फैसा दाबिनानै एबा फैसा जायो जानिखि बै हिन्जावा बै हाबा जाखानाय फिसायखौ गोसो थोफ्लानानै फैसा थगायनानै जानाया बिथांजोआ हमनानै दोखो बुजादों आरोना जायनोखि नैबे स्क्रिनाव नुनाय जोंना बै हिन्जावसा सासेया बै हिन्जावखौ फैसा जाग्रा थगायनानै फैसा जाग्राखौ थिगसे बुदों बै थिगसे बुग्राया जाहैबाय बै हौवा गोसो थोफ्लानानै फैसा जायनिफ्राय लुटिदों फैसा लानानै फैदों बै फैसा लाजाग्रानि हिन्जाव बे बुग्राया आरोना लोगोफोर बुग्राया थिगसे बुदों आरोना सेन्देल माला गानहोदों जोंना नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबा मिथिलांगोन आरोना मानि थाखाय बुजाखो मानि थाखाय हमजाखो माबोरै A to Z मिथिलांगोन आरोना लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायथार दे ओमफ्राय लोगोफोर आं आरो गिबियावनो खनसे खावलायबावो नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामथार बिदिनो मोजां आपडेट लानानै फैबाय थायो आं बे चेनेलनि गेजेरजों बिनिखायनो नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला नटिफिकेसनखौ अल खालामनानै ला दे होमबा बे ससे क्लिपखौ नायनानै लाग्रोदो आरोना बर' समाजावबो बिदि ओंखारबाय आरोना थगायनानै फैसा लानानै थांनाय गोसो थोफ्लानानै लाजिथावना आरोना लोगोफोर होमबा नायनानै लाग्रोदो होमबा जोबजासिम नायबासो मिथिलांगोन लोगोफोर नायदो होमबा बाहायनानै बै बिनि बिदाफ्रा गोबोरखि बांग्ला ना मा गारियाव जोंनि फिसानि गरायनो बेखौ बरायना लाबाय फैया बिनि फिसाना फैदों नंगौ मिथिखायो फैयो एसे थांनानै फैहांनानै फैयो फैसा गैयाबानो माबा होबाय दा बियो थुलु होबाय दा जिना साइना थाखा फैसा हौवायाबो बिदि लांबाय थालाय मा साननांगौ सिखुनजा दाखा फैबाय मुलि होनानै दोनदों मुलि बान होना दोनदों होनखाबाय हौवायानो फैनो होनब्लाबो फैनो हायामोन साबि सिखोना लायनो जाबाय आंनो नाङा बे हौवाखौ आङो समाधान खालामजोबबाय माला समाधान
दस्रा खामानि नुनानै मेरला मावनानै जानो हायो आं फरायहोबाय थाग्रा रनजिबा रनजि मानसिजों साबो जानाङाथ' रावबो नाङा बिसार दङ बेसेबां थाखा थगायना जादोंनो गावसोर मिथिगौ जाबाबो जायाबाबो जोंगाबो सोनानै जादों नाङा आरो नोंसोर बुबाय जोंनो बुनानै बबेनि मानसिब्रा देखिया जोंनो बुथारना दोनगोन मा इसिबां साखावबो जों जाम्बिबाय बिदि खुलिना गावनि सुखुआ नङा बेखौ माबादो हमनानै अफिसाव बिनि फिसायनिखौ मेगोसथोदोंमोन बिनि फिसायखौ थाखा थगायनाय जाजोब्बायनो बियो मा गोमाखो ओमफ्रायलाय साबि गोमादों बिहरनानै जायो जाया मालायनि फिसाइ गोनांखानि हिनजाव गोनांखानि फिसाइखौनो गोसथोनानै थाखा थगायनाय जादों इयो बिसोरनि खोथा नालाय स्कुटि साबिखौबो गारना हरबाय नांगौबा बे गारिखौ दस्रानि गारियाव दिरुंजों खादो दा मानसिखौ दस्रा माबायाव गाखोदो एसोर बारा गुरिनि हिनजावाल' देखिया जोलिनिनो देखिया जुलिनि होनदों गारिखौ नोंसोरो साबिखौ दाहैदो साबिखौ दाहैदो बुजानानै थांबाय गावनि आथिं सोना लादोंमोन गारि साबि नागिरदों गारिया बुलायबाय
खाथियावनो खेम दङ फैगोनथ' आरो सिखावा जेरै गलाङो माबाया बे रोखोमसो दै गांखायो थांजायो थांजायो लादु रे मानसिखौ लादु मानसिखौ लांदो नोंनि गारिखौ नाङा जोंनो जाय मालिक गारि सारना लांफैगोन नै लामायाव हगारना गारिखौ गारना लादो खोमा गावनो दे दा गारिया मोनदोंना जोंखौसो गाला खालायगोनहाय बिसोरो मालायनि देव मालाय गामियासो सेवफाजोबगोन ने नाम जागोन जों गामियाव ओरैनोबा बिदि गैया लादो लादो आयो गोबोरखि खालामजोब्बाय आं ओइ एरखाव जायोबा एरखावदो दानख्लाबो गारिखौलाय माखौ आया दानख्लाबदोंबावसोनो लादो मानसिखौ लादो गैलालै आं गोबोरखि खालामजोब्बाय दुरुंजों बोबाबो जायो औ सासे सासे दानग्रा थादों नोंनि गारिखौ जोंनो माखाया नोंनि गारिया गारि गैया नोंनि गारिया देगाला गावबागाव देगा हिनजाव माहारिफोरखौ देगा लाजिसावखाना आरो बेबो जोंनि जायगायावसो जोंना बिदियानो गैफेरा बेयाव बेबायदियावनो ओरै अबेथिंबा खालामथारगौमोन इयो लामा नायनानै बै टिमानो हमजाहैगौमोन इयो आं माला खालाय बिसोरखौ हमनो नै गामिखौ जेरागा जोंलांबाय होनदों दानाबा गारियावसो गाखोबावो साबिखौ मोनबाय नामा बेलाय गावनो लादों दा नै गारियाव गाखोबावबायसो ओइलाय साबिखौ मोनखाबाय ना हनै ए माबासो मालानि माबानि बेगनिसो हौवालाय माबायदि थोबा दाउखौनो नारहोलां नङाबा बै बेगाव लादों इयो लाबोदों आं माबा बुलायदों सिथ्रा मानसि बुलायदों हौवाया दस्रा दंनि
नों आंखौ मावा दाङा खोना बुंनो हायोमोन नों मालाय बोरै दै सोमसो खोना बुंनो हायो गारि समाव बुंनो हायो होमबाबो एसे होखाबाय खानायखौ सिन खानायखौ सिन खानायखौ सिन